सिरियावलाय मानोथो जिरायना दङ? ना माबाफोरसो जालायबाय? आंनि जुथा गोसोमखौ नागिरनानै मोनाखै आं। मा नागिरना मोनाखै जानांगौ जाखो? हनै माथो आथिङावनो गानगासिनो। बे नङा आरो जरासे बावा। नोंहाबा मायाव दोननानै लादों? आं जेबो मिथिया, जायखिजाया आंनो जुथाखौ नांगौ। जुथाखौ जुदि दिनै नागिरनानै मोना अब्ला आं बे सिरिनिफ्रायनो सिखारा। गावहानो बहा दोननानै लादों? आं बहा दोननाय बेफोरखौ जेबो मेटार खालामा, जायखिजाया आंनो जुथाखौ नांगौ। आंहा अफिसाव थांनो लेट जाबाय। दिनै सानसे सेन्देल गाननानै थांबानो जायो दा? जुथा गाननानै थांबासो जायो आरो? आं लेबार मिस्ट्रि साफ्रासि नङाना सेन्देल गाननानै थांनो। सेन्देल गाननानै थांनो आं साफ्रासि मिस्ट्रि नङानो। मिस्ट्रिफोरखौ लाजि फोनांदों नामा नों? आंलाय मा लाजि फोनांदों? मोनसे खोथा गोसोआव लाखि, उन्दै उन्दै मानसिफोरासो मिस्ट्रि साफ्रासिफोरासो लेबारफोरासो खामानि मावनानै गिदिर गिदिर मानसिफोरखौ माहाजोन खालामो। आरो दुखिया मानसिफोरखौ हाजिरा मावनानै जाग्रा मानसिफोरखौ सनमान होनो रोङाब्ला जिउआ सिलिंखार जायो, सिलिंखार। आच्छा गोरोन्थियावनो मिस्टेक बुंफ्लांबाय आं। सरि, गासैनावबो सरि बिबाय आं। बै उन्दुना थानाय एमाव राजा महाराजानावबो सरि बिबाय आं। फुंनि 10टासिम सिरि मोननो रोङि खिफिबाय थानाय दाउखा राजानिसिमबो निमाहा बिबाय आं। मासे दावराव जालायखोब्रा बिफायालाय। जै महाराजानि जै जाथों। सिखारबायना महाराजा? उन्दुनायाव माबाफोर खस्थ' मोनाखैथ'? आं नोंनि आफा नङा, आं नोंनि भक्तसो, भक्त। नों आंनि गुरुदेब, आं नोंनि भक्त। मेट्रिक फरिखा जोब्बाय आंना, बेनिखायनो एसे गोबाव उन्दुदों। मेट्रिक फरिखा जोबनायासो बाहाना। मेट्रिक फरिखा गैयै समावबो माथो थाबखौनो सिखारनो रोङामोन। गोजांनायाव थाब सिखारनो हायाना। आरो दुगैनायालाय? गोजांनायाव दुगैनो गियोना। सब मिसा खोथा। नों गुसुखौ गियो नङा होमबा? नोंनाव हिम्मत गैयाब्रा, नोंनाव दम गैया, बिनिखायनो नों गुसुखौ गियो। आं बायदि मानसिया 2 डिग्रियावबो आं बायदिया दुगैनो हायो आरो दुगैबायबो थायो। आरो दा दुगैखांनानै नोंसोरनि उदैखौ सुफुंनो थाखाय खामानिनो थांलायनोसैलाय। आरोबाव नोंथ' मैया दाखालिनिफ्राय मोनसे गोदान खामानि होबावदों नङा होमबा? बिहामजोफोरनि कल थिखोनाय। नोंनि पार्सनेल एसिस्टेन्ट खालामबाय नङा होमबा आंखौ? सरि आफा। सरि ना? बे नोंनि सरिखौ बाथोन देनानै जानांगौ जाखो ना भाजा एवनानै जानांगौ जाखोलाय? गोसो गोरबोआव साजायनानै दोनदोंब्रा आफा, एमाव बेथाया सरि होनलायदों होननानै। आच्छा, नोंसो आंनि बिफा ना आंसो नोंनि बिफा? दासिमबो दावदाव दंथारो आरो आफा नों। आं नोंनिनो फिसाला आफा, नोंनिनो फिसाला। तुम दोनों बाप बेटा हुआ तो क्या हुआ? कभी कभी दुश्मन भी बन जाता है ना? रोना फाग्ला, नै जुथाया मोनबाय, बहा दोननांगौ जाखो? आंनि खर'आव दोनफै। होमबालाय खर'खौ लाबोदो माबार। र' लांगौ। जामायला, आइ आफा मोना बिदि आरो। गावखौनो मालाबा ना बाजारावसो थानाय बायदि मोनो आं। दावखा राजा, हराव मोजाङै सेल उन्दुनानै बिदिसो बुंबावदों नों? हराव मोजाङै उन्दुआबालाय मालाथो मोजाङै उन्दुनांगौ जाखो बिदा? नों मानो मोजाङै उन्दुआ हराव? आरो मानसियालाय आथिं थिंजायलाय मानो जानानै थायो? आफुन कास्टार आं उल्टा पुल्टा जानानै उन्दुबासो उन्दुनाय बायदि मोनो। एबारनिफ्राय नोंखौ गायै उन्दुगोनलां। नोंनि थाखायनो सिमाङाव आं दिनै खारनो हायाखै। मैदेरा आंखौ जि होसोदों सिमाङाव, गोलेराबो जि होसोदों खुगा गुवार जालायनानै। नोंनि थाखायनो मैदेरजों गाथारजाहां, गोलेरजों मन'जाहां खालामजादों आं सिमाङाव। लादाव, आंनि थाखायसो जाबाय आरो। माथो नंदों? नोंनि थाखायनो आं आथिंखौ गोलाव खालामनानै उन्दुनो मोनाखैना। आथिंखौ थन्थ्रनानै उन्दुबाथाय सिमाङाव खारनो हाया जायोनो। सोर खोन्थादों नोंनो? आइया खोन्थादों, आइया। एबारनिफ्राय नोङो आंनि आथिं थिंजाय उन्दुनानै थायोब्ला नोंखौ आं गाथारथारगोनलै। नङाब्ला आंहासो सिमाङाव गोलेरजों होसोजाबाय, मैदेरजों होसोजाबाय थागोन। आफुनको क्या ना? आफुनको क्या? मानबोदोंब्रा, दिनैनिफ्राय आथिंथिं खर' जानानै उन्दुयोब्ला नोंखौ गारां। साला पापि बिदाया आंखौ जोदों आरोना। नों जेसेबां हिनजाव गोसो थोदोंना बिदा, गासिनोबो एरै हरजोबगोन आं र'। ओइ बावलुमा, दिनैलाय फैगोन ना फैयाब्रा नोंलाय? मा फैया होनदों नों? रागा जोंनांगौबा नोंनि अफिसखौ उरायहैजोबगोनलां। बापावै दावस्रि देलाय, मोसौखौ फुलायलाय, बहा थांनोलाय? जेरावखि थाङा मानो नोंनोलाय मानो? लामा सामा सोंथि सोंथा खालामो मानो? आयु बाला, लामा सामा सोंथि सोंथा खालामो मानो? बाथामिस। ओइ साला खान्दाबारि, बहा थांनो नागिरदों बेखौसो सोंदों आंलाय। आं बहा थांनो नागिरदों बेखौ नोंनो खोन्थानो गोसो गैया, मिथिबाय? मानि थाखाय खोन्थानो गोसो गैया नों? ओरैनो खोन्थानो गोसो गैया। बेखौनो नोंहा सोंबाय थानांगौ जाबाय आरो। बापावै, इसिबां दुगि जाबायना नों? हा? खान्दाबारि गस्ला गाननानै इसिबां दुगि जाथारबायना नों? सोरनि सोलोंदोंब्रा नोंलाय? दासान्दि खान्दाबारिल' गाननाय नुथारदों। आंखौ रावबो फोरोङाखै, आं सासे मोदायजोनिफ्रायसो सोलोंदों। बापावै, सोर मोदायजो बेलाय? आंनि मोदायजोनि मुङानो जाबाय उर्फि जाबे। बापावै, उर्फि जाबेदासो नोंनि मोदायजो होमबा? माथो नंदों नोंलाय? आं उर्फि जाबेदखौ बिराद मोजां मोनो, मिथिबाय?
जाम्बी हामालाय बिदि बुंनो मालायखौ नुबानो मालाय बायदि जाफानो हामगौ नामा नै थफेराम आंखौ बुजायनानै लाब गैया आं उर्फिजाबेदनि दिबानि आरो उर्फिजाबेदआ आंनि भगबान बेनिखायनो आं दाना उर्फिजाबेद बायदिसो थासै डु इउ आन्डारस्टेन्ड साइकेल बोरायनि सेन थोद साला फाग्लि उर्फिजाबेद बायदि दा जालै नों मोजांखाब्रा मोजांखा मानो उर्फिजाबेद बायदि जालाबायनांगौ जाखोब्रा उर्फि बायदि जाबासो मोजां दा बांद्राय दामि दामि गस्ला गानबाय थानाङा जेखौ मोनो बेखौनो गस्ला गस्लि गाननानै बानायनो हायो निउस पेपारनि थाइजौ बिलाइनि थालिर बिलाइनि बस्थानि प्लास्टिक पेपारफोरनि जेखौ मोनो बेखौनो गस्ला बानायनानै गानगोन आंहा बापावै उर्फिनि भाइरासासो हाबमारबाय नामाब्रा नोंनावलाय बाथामिस उर्फिनि भाइरासा हाबाखै आंनाव आं उर्फिखौ भगबान बायदिसो सिबियो मिथिबाय नों बायदि जाम्बा लरग'आ मा मिथिनो थफेराम आंनि फेसनखौ आरो उर्फिजाबेदनि फेसनखौ ओमफ्राय नोंजों रायलायबाय थानो सम गैला आंहा नार्जि बुदांमोननि न'आव थांनानै माखासे खोथा खमलायहैनांगौ बापावै नार्जि बुदांमोननि न'आव मानोब्रा नालाय मा सोंलु सोंला खालामबाय थायो दामासथिनि होमबालाय माथो सोंनांगौ जाखो जेबो सोङा मिथिबाय गावनि लामाजों थां बापावै बे खान्दाबारि दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाया जाथिजों गुलु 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 जालायनायनिफ्राय डेन्जार जाथारबायलै बियो नै आंहाबो बायदिसिना सानबाय थानायावनो थबसिनि खोथाखौसो साननो बावबाय आं दिनै थबसिनि आठमंगलाना माबायदि दङथाय गोसो गैयाब्लाबो खबर लाहैनि र' स्वामी आठमंगलायाव न'आव थांनो सम जाबाय मा खालामनांगौ जाखो आंलाय आठमंगलायाव थांनायखौनो बिदि बुंबाय आरो मा आंजों उल्टा जबान लरायदों नामा नोङो नङा स्वामी आंजों उल्टा नांलायनांगौबा नोंनि खानायखौ सेस बुखुजोबनानै होगोन आं आरो बे ट्रफिरा मा नोंनि लाबारमोन ना बिनि बायदि खालामनानै होगोन आं नोंनि खानायखौ मोनथिबायना नों आरो मा मोखां नायबाय थाखो थां बेदरा एवनानै लानानै फै माबार आंनो माबायदि जाम्बि हिनजावखौ हाबा खालामफ्लांखो आं बाला न'आवलाय रावबो गैया नामासै हेलौ बिउटिफुल आयौ बाला गथ'थ' ने मालाय बिउटिफुल आच्छा गथ' जाथि दङना गैया जाथिखौलाय मानोब्रा आंजोंनो रायलायब्रा आंजों ओइ गथ' साथाजोंनो बुजागोन आंजों मिथिबाय जल्दि नोमथिखौ थिनहरनोबा थिनहर हापां बानलु बेदां नोमायालाय राजामोना थांदों आंबो थांनि र' आच्छा दाउस्रि मानोबा फैदोंमोन मा जाखो आच्छा नों आंजोंसो रायलायदों नामा मा होननाय जाखो बेलाय आं नोंजोंनो रायलायगासिनो दङ माथो बिदिब्ला खोनासं आंनि नामा ना दाउस्रि नङा दाउस्रि देलायसो बुंफ्लांबाय दे बिदिबालाय जेबो नङा जाथियालाय जाथिया दाउस्रि देलाय ओइ जाथि मिथिगौ ना आं जोबोद दुखुआव दङ अमा राजानि थाखाय मा खालामखो बेलाय नोंखौलाय खालामनायाथ' जेबो खालामाखै आंखौ बदतमिजा थाइजौखौहाय बोरायजों आंखौ खुदुमनानै होदों आरो दे नोंसोरा रायलायबाय थाथ'दो रय खोनासं नोंबो अमा राजाखौ बिदा फंबाय नोंसोर सानैया लोगो नांनानै रायनो हाया आरो आंखौ बदतमिज बोराय थाइजौखौहाय ओंखाम सेवनाय मोखांजों रायलायनो होबाय थायो दाथ' आंखौ खुदुमजानोबो होबावदोंसो फैसाबो जासिलायबावदों मिथिबाय मा औथ' आरो अमा राजाया आंनो फैसा होनो ओंखारलायो आरो बदतमिज बोरायजों खुदुमजायोब्ला मा होनलाबायदों नोंलाय बेफोरखौलाय नोंथ' मिथिखायो दा अमा राजाया माबायदि सुबुंनि मानसि आंहा जाथिजों थैस' थास'नि रायजो जानो सानदों बेहा माबा आंखौ बदतमिज बोरायजोंसो खुदुमजानो होलाबायदों बेनिखायनो नोंसोर सानैया अमा राजाखौ थांनानै रायनांगौ मिथिबाय हो दाउस्रि देलाय नों औ आं हापां मानो मोनफैलायखो नोङो बेवहाय आयौ बाला बोरै होनखोथाय नालाय आंखौ आं आंनि दुखुनि खोथाखौसो फोरमायनो फैदों नोंहा रायफैदोंसो आंखौ मा दुखुनि खोथा फोरमायनो फैदों नोंलाय देलाय खोनासंनि आंबो नोंनि दुखुनि खोथाखौ दावराव दाजाथ' मानो दुमफाव दाउस्रि देलाय बायदि मानसिखौ बासायनानै लाब गैया मिथिबाय ना प्लिज बाजै अन्नानै दाउस्रि देलायखौ बांद्राय दाबुं नांलाय खमलाया उनाव जाबाय था दिनै मा मिथिगौ ना बे लाब्रा बुदा कार्टुना 500 एपिसोड कमप्लिट जाबाय नंगौथ' आरो बेनिखायनो नांलाय खमलायखौ ज्राब दोनथ'नानै
नायगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावहर मानो होनोब्ला बिथांमोननि थाखायसो दिनै 500 एपिसोडखौ कमप्लिट खालामनो हादों लाब्रा कार्टुनफोरखौ अनसायग्रा बिथांमोन नङामोनब्ला दिनैहालागै बिसिमहालागै सफैनो हानाय नङामोन मानो होनोब्ला बिथांमोननि थुलुंगा नायनाय अनसायनाय बेफोरखौ मोननानैसो दिनै 500 एपिसोडखौ कमप्लिट खालामनो हाबाय बेनिखायनो लाब्रा नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम साफ्रोमनिसिमबो जायफ्रा लाइक होयो जायफ्रा रेगुलार दैलि बेसाव कमेन्ट खालामहरबाय थायो बिथांमोननिसिम जोबोद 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 साबायखर जासिहरनाय थाबाय आरो स्पेशली आंखौ जाय नायनो बायो बिथांमोननिसिमबो थारैनो नोंथांमोननि अननाया जोबोद पावारफुल नोंथांमोननि अननायखौ नङामोनब्ला बेसिमहालागै दावगानो हानाय नङामोन आरो नोंथांमोननि अनसायनायखौ लोब्बा लाखिनानै बेफोरबायदिनो अरायसम खस्थ' मावलांबाय थागोन आरो जोंनि बे खस्थ' मावनायाव नोंथांमोनाबो जाहाथे सायखंजानानै जोंखौ जेब्लाबो हेफाजाब होयो आरो बेबायदिनो नोंथांमोननि अननायखौ लोब्बा लाखिनानै अरायसम भिडिअ खालामनो नाजाबाय थागोन जेब्लासिम जिउ दं आरो आंनिफ्राय 500 खोन्दोखौ कमप्लिट खालामनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर जासिहरबाय थेंक इउ सो माच लोगोफोर नोंथांमोना ओरैबायदि अनो मा होननानै बुंबावनो आरोना नोंथांमोना जेरैबायदि अनो कमेन्ट सेक्सननि गेजेरजोंनो हमनो हायो ओरैबायदि कमेन्ट खालामहरो ओरैबायदि मटिभेट खालामहरो स' बिथांमोननिसिम जोबोद जोबोद गोजोननाय जासिहरनाय थाबाय बेनिखायनो नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना माबाफोर सोलायनांगौ लुगैदोंब्ला माबाफोर जाजानो लुगैदोंबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै थिनहरबानो जाबाय नोंथांमोननि जुदि बोसोन होनाया साबजाथावब्ला नोंथांमोननि बायदि खालामनो नाजागोन आरो जुदि नोंथांमोना लाब्रा बड' सिजन 2 लुगैफिनो अमा राजामोना सेंग्रा जाफिननायखौ लुगैयो अब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावबो कमेन्ट खालामनानै नोंथांमोना गावबा गावनि अपिनियनखौ लिरनानै हरनो हागोन फिन खेबसेबाव 500 एपिसोडखौ कमप्लिट खालामहोनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर लोगोफोर आरो नैबे स्क्रिनाव नुनाया आंनि इन्स्टाग्रामनि आइडि आरो बेवहायबो नोंथांमोननि अननायाव फलोवारखौ 14,000 बुथुमनो हाबाय नोंथांमोना आंनो पार्सनेलि माबाफोर मिथिनो लुगैयोब्ला नोंथांमोना आंखौ इन्स्टाग्रामावबो लोगो मोनगोन अब्ला नोंथांमोना बेफोरबायदिनो अनसायलांबाय था जोंबो भिडिअखौ लाबोबाय थानो नाजागोन हायाब्लाबो मानो होनोबा मालाबा हायाबो जायो मालाबा अफिसनि खामानि थायो मालाबा बेमारबो जायो माब्लाबा बेरायनो थांनायबो जायो बेनिखायनो भिडिअखौ रेगुलार बेसाव लाबोबाय थानो हाया आसा खालामो नोंथांमोना बुजियो आरो भिडिअखौ सानफ्रामबो लाबोबाय थायोब्ला मोनफ्रोमबो इउटुब चेनेलावनो लाबोनो नाजायो आरो हायाबाथाय गासैबो इउटुब चेनेलावनो भिडिअखौनो लाबोनाय जाया बेनिखायनो नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय नोंथांमोना अनसायबाय था नोंथांमोननि अनसायखौ मोनोब्ला गोहोम मोननायजों लोगोसे माखासे सानखांथिबो साननो हायो गोसो मेलेमफोरावबो बायदिसिना कन्टेन्ट फैबाय थायो बेनिखायनो नोंथांमोननि अननाय मोननाया जोबोद गोनांथार बेनिखायनो भिडिअखौ लाइक ओमफ्राय शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा जोबोद मोजां मानो होनोब्ला गोबाङानो साबस्क्राइब खालामालासिनो नायग्राबो दङ माखासेयाथ' साबस्क्राइब खालामखायो देसन आं खालामनायखौ बुङाखै खालामैफोरखौसो बुंदों दे बिदिब्ला बाय बाय लोगोफोर गुड नाइट